साफ्रोमखौबो जाय मसीह होननानै खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै मोनसे इन्टारेस्टिं टपिकनि सायाव भिडिअ लानानै फैदों। बेयावहाय साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन जेन नोंथांमोना गासैबो बाथ्राखौ थख' थख'यै जेन बुजिजोबो। ख्रिस्टनि थैजों बायख'जानाय बर' फिसाफोर, जोंनि जिथु जिसु ख्रिस्टनियाव जों जिउ खुंनाय, बे जिउ खुंनायनि सोमोन्दै जोङो बाइबेलनिफ्राय गोबां रोखोमनि बाथ्राफोरखौ सोलोंबोगासिनो दङ। नाथाय आं दिनै नोंथांमोनजों लोगोसे 6 मोनद'था बाथ्रा बुंनो नागिरदों। जि मोनद'था बाथ्राया जोंनि मोदोमाव दङ, जोंनि अंगजों जोङो गोबां समाव फाप मावो। अनजाग्राफोर, बे 6टा अंग, 6टा मोदोमनि बिसय बुंनो थांगासिनो दङ, जेरावहाय जोङो बे 6टा मोदोमनि बे अंगजों जोङो फाप मावनो नागिरो एबा फाप मावो। दा नोंथांनियाव थानाय बे 6टा बिसय एबा 6टा अंगआ माफोर दङ, बेफोरनि गेजेरजों बोरै फाप जायो, मा फाप जाबाय थागासिनो दङ, बेफोर गासैखौबो मोनफा मोनफा थख' थख'यै दिन्थिलांगोन, नोंथांमोननो बुंनानै होगोन। दा बेयावहाय जोबजासिम भिडिअखौ नायगोन। सेथि पइन्ट, बेनो जाहैबाय सांग्रां जा, गोसोजों मा सानो। जों गोबां समावहाय गुबुननि बाथ्राफोरखौ सावरायो, जेरैहाय सोरबा मानसि सिथारदोंनो, बहाबा सिखाव खालामदोंनो, बहाबा जिनाहारि खालामदोंनो, बहाबा नांज्लाय खमज्लाय जादोंनो, गासै बाथ्राफोरखौ जोङो सावरायनानै हयथ' गोबां मानसिफोरा मिनिग्लाबो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, मोनसे बिसयाव जों सिरियास जानांगौ, बे जाहैबाय सांग्रां जा, गोसोजों मा सानो। जोंनि गोसोनिफ्राय फाप जायो प्रियफोर, गासै फाप, गोबां फापफोरानो गोसो इसिंनिफ्राय ओंखारबोयो। दा बेवहाय माखासे बाइबेल बोसोनखौ दिन्थिना होनो हास्थायदों, जि बाइबेल बोसोना नोंथांमोनखौ रोखायै बुजिहोसिनगोन। बेनिखायनो मार्कुसनि 7:20-23 सिरियाव ओरैहाय बुंदों, जिसुआ होनबावबाय, मानसिनिफ्राय ओंखारनायासो मानसिखौ गाज्रि खालामो, मानोना बेफोरबादि इनाय साननाया मानसिनि गोसोनिफ्राय ओंखारो। लुबैनाय, खावनाय, मानसि सिथारनाय, जिनाहारि खालामनो साननाय, मगन सानाय, दुस्थु मावनाय, सोलायनाय, गाज्रि मावनाय, मालायनि गाज्रि बुंनाय, दुगा जानाय, साननाय गैयि, बेफोर गाज्रि आरो इनाय मानिफ्रा मानसिनि गोसोनिफ्राय ओंखारो आरो बेफोरनो मानसिखौ गाज्रि खालामो। जों मोननो हाबायना मार्कुसनि 7:22-23 सिरियावहाय मा रोखायै बुंदों जिसु ख्रिस्टआ, जे जोंनि गोसोनिफ्राय जिथु ओंखारनाय, गोसोआव जिथु साननाय, बैफोरसो मानसिखौ गाज्रि खालामो। That means बैफोरसो मानसिखौ फाबो खोख्लैयो। मानोना गासै बाथ्राफोरखौ जोंनि गोसोआवसो जोङो सानग्रोयो। बैखौ मावनो, बैखौ मावनो, बैखौ मावनो, सिखाव मावनो, जिनाहारि खालामनो, मानसि सिथारनो, गासै गाज्रि मानिनि साननायफोरा गोसो गोरबोनिफ्राय ओंखारबोयो आरो बेखौहाय मावो आरो गोसोआव सानोब्लानो बेनो फाप जायो। बेवहाय माथाइनि 5:28 सिरिया ओरैहाय बुंदों, नाथाय आङो नोंसोरखौ होनो, सोरबाया सासे हिनजावखौ नायहरनानै जिनाहारि खालामनो लुबैब्लानो गोसोजों गोसो बे हिनजावजों जिनाहारियाव थांनाय जागोन। आरो बे मा जागोन? गोसोजों गोसो सानब्लानो फाबावबो थांनाय जागोन, जिनाहारियाव थांनाय जागोन, माने फाबाव थांनाय जागोन। बे बाथ्राखौ बुंदों। अनजाग्रा प्रियफोर, दा बेयावहाय जोंनि गोसोजों साननाय, गोसोआव जों जिखौ सानो, बेयावबो जों साबधान जानाया मोजां। जों गोसोजों मा सानो? दे अब्ला प्रियफोर, जोङो नैथि बाथ्राखौ नायदोनि, बेनो जाहैबाय सांग्रां जा, मेगनजों जोङो मा नायो। अनजाग्रा प्रियफोर, बे मेगना जोंनि गासै मोदोम सोलेरनो थाखाय स्रां होनो हाग्रा, स्रां लाबोग्राया बे मेगनानो। नाथाय प्रियफोर, बे मेगननि गेजेरजों जोङो जिउमायाव खोमसिबो जागोन, जायखौ जोङो माथाइनि 5:29 सिरियाव मोननो हायो। नाथाय आङो नोंसोरखौ होनो, सोरबाया सासे हिनजावखौ नायहरनानै, सोरबा सासे मानसिया गावनि मेगनजों नायहरनानै जिनाहारि खालामनो लुबैयोब्लानो गोसोजों गोसो बे हिनजावजों जिनाहारियाव थांनाय जागोन। माजों नायहरोब्ला होनदों? मेगनजों। मेगनजों नायनायनि गेजेरजोंनो मा फैयो? लुबैनाया फैयो। दा बेयावहाय जोंनि जिथु मेगन, बे मेगननि नायनायावबो जोङो सांग्रां जानांगोन, साबधान जानांगोन। दा बेयावखायनो बे बाथ्राखौ साबसिननिख्रुइ साबसिन बुजिनो थाखाय बाइबेलनिफ्राय मोनसे जारिमिन नोंथांमोननो लानानै फैदों। बे जाहैबाय 2 सामुएलनि 10:2 सिरिनिफ्राय फरायना होनि, नोंथांमोना खोनासंलांगोन आरो लोगोसे नोंथांमोना गावनोबो देहेन खालामगोन। सानसेखालि बेलासेयाव गावनि बिसनानिफ्राय सिखांनानै दाबिदा गाव थाग्रा दालाननि सायाव बेरायबाय दंमोन। बे समाव बियो सासे हिनजावखौ दुगैबाय थानाय नुहुरदों। बे हिनजावा नायनो इनायनो मोजां। बियो सोर हिनजाव बिखौ मिथिनो थाखाय दाबिदा बे हिनजावनिसिम मानसि थोनहरबाय आरो
मिथिनो मोनबाय बियो इलियामनि बिसाजो हितियारि उरियानि हिन्जाव बत्सेबा। दाबिदा थान्दैफोर थुनहरनानै बे हिन्जावखौ गावनियाव लाबोबाय आरो बियो बे हिन्जावजों उन्दुफाबाय। बे समाव बे हिन्जावा मासनि हि सुखांदोंल'मोन। उनाव बे हिन्जावा गावनि न'आव थांफिनदों। अनजाग्रा प्रियफोर, बेयाव नुनो मोनदोंना डेभिडा सानसेखालि गावनि न'आवहाय गावनि जिथु गोजौ खथा दङ, गोजौ खथानि जिथु बारान्दा दङ, बे बारान्दायावहाय बेरायबाय थादोंमोन आरो बिनि नोजोरा, बिनि मेगना सासे आइजोनिसिम थांदों। सासे आइजोनिसिम थांदों, जाय आइजोआ, जाय हिन्जावा दुगैबाय थादोंमोन आरो गोबां महर गोसामोन। आरो बे डेभिडा बे मेगनजों नायनानैनो बेखौ खालामदों आरो बे हिन्जावखौ बियो लिंहरदों आरो लानानै फैदों आरो बेजों लोगोसे उन्दुफादों। मानि थाखाय जाखो बियो? अनजाग्रा प्रियफोर, बे मेगननि थाखाय। दा बेयावहाय जों साबधान जानि, जि मेगनजों जोङो नायो, जि मेगनजों जोङो बाइबेल फरायो, जि मेगनजों जोङो इसोरनि मन्दिरसिम थाङो, बे मेगनजों जों जेन गाज्रिखौ नाया, जों सांग्रां जानि। जेनेबा थामथिखौ नायदोनि, बेनो जाहैबाय सांग्रां जा। खुगाजों मा बुङो? बे जाहैबाय गोबां गिथावनाथार। सालायखौ जुदि जों कन्ट्रल खालामनो हायाब्ला सालायनि थाखायनो जों गोबां खैफोदाव गोग्लैनो गोनां जागोन, गोबां प्रब्लेमफ्राव गोग्लैनो गोनां जागोन। जोङो नुनो मोनबोगासिनो दङ, सालायनि थाखायनो बहाबा बहाबा गोबां नांज्लाय खमज्लाय जानायफोरखौबो जोङो नुदों। नोंथांमोना जेब्ला गावनि साखाथिफोराव थर खालामगोन, अब्लाना हयथ' नोंथांमोना नुनो मोनगोन, मोनथिनो हागोन आरो गोसोखांनो हागोन थारैनो बाथ्राया सैथो होननानै। दा बेयावखायनो बोसोन बिजाबनि 24 बालाब 23 सिरिखौ फरायना होनो हास्थायदों। नोङो सैनांनायनिफ्राय खारग'नो हास्थायब्ला नोङो साबधानै बाथ्राफोरखौ बुंदो। आरोबाव बोसोन बिजाबनि 13 बालाब 3 सिरिया ओरैहाय बुंबावदों, नोङो साबधानै बाथ्राफोरखौ बुंनानै गावखौ बासायदो। नंबां जाबां बाथ्रा बुंबायग्राया गावखौनो नस्थ' खालामो। आरोबाव बेयावखायनो गितफोराव ओरैहाय बुंदों, गितफोरनि 14 नम्बरनि 3 सिरियाव, अ फोरबु आंनि खुगायाव फहेरा होग्रा दोनदो, आंनि गुस्थिफोरनि दराव नेदो। मानोना अनजाग्रा प्रियफोर, जिहेतु जोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय बाथ्राफोर, बे खुगानि बाथ्राफोरा गोबां समयसा लाबोनो हागौ, सोरनिबा थाखाय नस्थ' जानायखौ लाबोनो हागौ। आरो जोंनि खुगानिफ्राय मोजां गोदै राव ओंखारनाया सोरनिबा थाखाय गोबां आशीर्बाद गोनां जागोन आरो सोरखौबा थुलुंगा होनो हागोन आरो सोरखौबा जौगाहोनो हागौ। नाथाय जेब्ला जोङो सोरनिबा गाज्रि बुंगोन, माबा मोनसे गोरोन्थि बुंगोन, अब्ला सोरखौबा फाहायनायनि बाथ्राखौबो बुंनो हागौ। दा बेयावखायनो अ फोरबु आंनि खुगायाव फहेरा होग्रा दोनदो, आंनि गुस्थिफोरनि दराव नेदो होननानै बुंनाय ओंथिया जोंनि गुस्थिफोरखौबो नेदो होननानैहाय लिरगिरिया बेखौ फोरमायदों। बेनिखायनो अनजाग्रा प्रियफोर, जोंनि खुगाखौ जों माबायदि बाहायनांगौ आरो जोंनि खुगानिफ्राय, जोंनि सालायनिफ्राय माबायदि बाथ्राफोरखौ जोङो दिहुननांगौ, बे बिसयाव इफिसुसारि 4 बालाब 29 सिरिया जोंखौ स्पष्टयै बुंनानै होदों। ओरैहाय लिरनाय दङ, नोंसोरो गाज्रि बाथ्राफोरखौ बाहायालाबानो नांगौ बादि गुबुनखौ दिखांनो हाथाव बाथ्राफोरखौल' बाहायदो, अब्लानिया नोंनि बुंनायखौ जाया खोनासंगोन बिसोरहा गाहाम जागोन। प्रेज द लर्ड। दे दानाबा जों थांदोनि ब्रैथियाव, बे जाहैबाय सांग्रां जा। खोमाजों मा खोनायो? अनजाग्रा प्रियफोर, बे खोमाजों जोङो मोजांबो गाज्रिबो मोननैबो बाथ्राखौ जों खोनाबाय थायो। नाथाय मोननैबो बाथ्राखौ जेब्ला जोङो खोनायो, जोंहा मोनसे मावनांगौ खामानि दङ, बे जाहैबाय एनालाइज खालामनायनि, बेखौ नायबिजिरनायनि जोंहा मोनसे गोसो दङ। बेजों जोङो नायबिजिरनांगोन, जिखौ जोङो खोनादों बेसे सैथो बेसे असैथो, बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोङो नायबिजिरनांगोन। हमनानै ला, सासे राजाया मोनसे समाव बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन होननानै माखासे मानसिफोरा, फोरजाफोरा खोनादों। नाथाय राजाया बाथ्राखौ थारैनो गाव बुंदोंना बुङाखैमोन, बे बाथ्राखौ रावबो मोनथिया। खोथाया बेनो जे बे राजाया हादोराव बयनोबो लागै गासै 10 मन माइ होगोन होननानै बुंदों। दा बेयावखाय मोनसे सम लानानै बयबो फोरजाफोरा राजानि खाथियाव फैदों। नाथाय जेब्ला राजानि खाथियाव थांबाय, राजाया बिसोरनो माइखौ हराखै। मानोना बाथ्राया जाहैबाय राजानिफ्राय फैयाखै, सोरबा बेक्तियासो बुंलाबायनानै होदोंमोन। प्रिय, बेबायदिनो जोंनि ख्रिस्टियान जिउ खुंनायावबो जोंनि बे खोमाजों बायदिसिना बाथ्राफोरखौ खोनागोन। दा बेयावहाय मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननो रोखा खालामग्रोनो नागिरदों, मोनसे बाइबेल सिरि दिन्थिग्रोनि। बेनो जाहैबाय 2 तिमथि 4 बालाब 3 सिरि। बेबादि सम सफैगोन, मानसिफ्रा नंगौ फोरोंनायफोरखौ खोनासंनाय नङा, नाथाय गावसोरनि लुबैनाय बादि बाथ्राफोर फोरोंग्राफोरखौसो बुथुमगोन। अनजाग्रा प्रियफोर, जों साबधान जानि। जोंनि साखाथियाव जोंनि स्पिरिचुवेल लाइफखौ नस्थ' खालामनो थाखाय बेबायदि बुंथिगिरिफोर फैगासिनो दङ, जेरावहाय
नंखाय बाथ्राफोर बुङो, नंखाय इसोरनि बोसोनफोरखौ फोसावो आरो बाइबेल डक्ट्रिन, बाइबेलनि जिथु सैथो बाथ्राफोर, बे सैथो बाथ्राफोरखौ उल्थायै दानस्लायग्रा बेफोरबायदि फोरोंगिरिफोर, दैदेनगिरिफोर फैगासिनो दङ। दा बेयावहाय बेफोर बाथ्राफोरा जोंनि बबेथिं हाबगोन? खोमाजों हाबगोन। जों खोमाजों खोनागोन आरो बेखौ नंगौ होननानै सानना लाबा जानाय नङा। दा बेयावहाय जोङो बेफोर गासै बाथ्राफोरखौ, जायफोरा जि बाथ्राफोरखौ बुंदों बेखौ एनालाइज खालामनांगौ आरो बेनि उनाव नंगौ नङा बेखौ नोंथाङा गावनो सायख'नानै लानांगोन। अनजाग्रा प्रियफोर, बेयावहाय साबधान जागोन। जोबनाय बोथोर फारसे जों गोबां नंखाय बाथ्राफोरखौ बे खोमाजों खोनागोन, नाथाय लानाया नोंनि सायाव जागोन आरो नोंथाङा सायख'नानै लानांगोन। सांग्रां जागोन नोंनि खोमाजों नोंथाङा मा खोनायो। दे अब्ला जोङो बाथियाव थांदोनि। बेनो जाहैबाय सांग्रां जा, आखाइजों मा मावो। साबधान जानि, जोंनि आखाइनि गेजेरजों जों जेन पाप मावा, जोंनि आखाइनि गेजेरजों जोङो मार्डार खालामगोन, जोंनि आखाइनि गेजेरजों जोङो सोरखौबा बुगोन, जोंनि आखाइनि गेजेरजों जोङो तास जुवा गेलेगोन, जोंनि आखाइनि गेजेरजों जों जौ बथल हमगोन, जोंनि आखाइनि गेजेरजों थांखु नागोन, जोंनि आखाइनि गेजेरजों गय दानगोन, गोबां गाज्रिफोरखौ आखाइनि गेजेरजों मावो। दा बेवहाय साबधान जागोन अनजाग्रा प्रियफोर। जोंनि आखाइया जेन जोंनि गासै मोदोमखौ पापाव खोख्लैया, बे आखाइखौबो जोङो बाहायनो सोलोंनि, बे आखाइनि गेजेरजों अनखांनायखौ सोलोंनि, गुबुनफोरनो हेफाजाब होनो बे आखाइनि गेजेरजों दान होनो जों सोलोंनि। अनजाग्रा प्रियफोर, साबधान जानि। इसोरा जोंनि आखाइखौबो सांग्राङै लाखिनो थाखाय थोनदों, जि आखाइया केबल इसोरनि थाखाय जागोन। प्रियफोर, दे अब्ला जोबथा दथियाव थांदोनि। बेनो जाहैबाय सांग्रां जा जेरावहाय नों थाङो। अनजाग्रा प्रियफोर, बबे जायगायाव गाज्रि गैया, जोङो जेथिं थां गासैयावबो गाज्रि दङ, गासै जायगाफ्रावबो गाज्रिखौ जोङो मोनगोन। दा बेयावखायनो जोङो जेराव थाङो बावहायनो सांग्रां जानांगोन। बेयावखायनो 1 पिटर 5:9 ओरैहाय बुंदों, सिरि मोननानै था आरो साबधान जा, मानोना नोंसोरनि बिसारु सैताना हगदावनाय सिंह बादि सोरखौ अरख्रेबनो मोनगोन होननानै नायगिरबायो। अनजाग्रा प्रियफोर, सैताना अरायबो रेडि दङ नोंथांखौ हाखराव खोख्लैनो थाखाय, नोंथांखौ नस्थ' खालामनो थाखाय, नोंखौ जेरावखि मोनो बावहायनो फोजोबनो थाखाय सेस्था खालामो। दा बेयावहाय जोंखौ इसोरनि बोसोना बेखौसो परामर्श होदों, सांग्रां जा, सिरि मोननानै था, साबधान जा। बहा थाङो? जों जेराव थाङो, मानोना जोङो थांना थानो थाखाय, बे इसोरखौ खुलुमनो थाखायनो जोङो जेरावबो थांनो गोनां जागोन। बे इसोरखौ दाव दाव खालामनो, बे इसोरनि खामानि मावनो, बे इसोरनि थाखाय थांना थानो थाखाय जोङो जेरावबो थांगोन, खामानि मावगोन। दिनै जों जानो थाखाय खामानि मावनांगोन, थांना थानो थाखाय खामानि मावनांगोन, बिजनेस मावनांगोन, बेफार फालांगि मावनांगोन, गासैखौबो मावनांगोन। नाथाय मोनफ्रोम जायगायाव जेरावहाय जों थाङो बेवहाय साबधान। दिनै जोंनि साखाथियाव सोरबा जुवा गेलेबाय थादों, जोंनि आथिङा बाव थांगोन नामा? दिनै बहाबा पार्टि डेन्स जागासिनो दङ, जों बाव थांगोन नामा? जोंनि आथिङा जोंखौ बेयाव लांगोन नामा? दिनै बहाबा माबा मोनसे गाज्रि खामानि सोलिगासिनो दङ, बबेबा ग्रुपआ गाज्रि खामानि मावदों, जों बाव थांगोन नामा? जोङो सोरखौबा बुनो थांगोन नामा बे आथिंजों? अनजाग्रा प्रियफोर, जेरावखि थाङा साबधान जानि। दे अब्ला प्रियफोर, आसा खालामदों नोंथांमोना बे मोनद'था जिथु जोंनि अंग, जोंनि मोदोमाव थानाय, बेनि गेजेरजों पाप जायो आरो बेखौहाय इसोरा जोंखौ सांग्रां जानो थाखाय साबधान होगासिनो दङ। दा बेवहाय प्रियफोर, जोङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों सोलोंबाय गासै मोनद'था बिसय। बेफोरनो जाहैदोंमोन सांग्रां जा गोसोजों मा सानो, सांग्रां जा मेगनजों मा नायो, सांग्रां जा खुगाजों मा बुङो, सांग्रां जा खोमाजों मा खोनायो, सांग्रां जा आखाइजों मा मावो, सांग्रां जा जेरावहाय जों थाङो। बे बिसयाव जोङो बाथ्राखौ नायबाय। अनजाग्रा प्रियफोर, बावना थानाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना गोसोआव फैफिनदों आरो माबा मोनसे सोलोंदों आरो माबा मोनसे आशीर्बादखौ मोनदों होनना फोथायदोंब्ला, आरो नोंथाङा जुदि बे बाथ्राखौ गुबुनाबो मोन्थिनांगौ होननानै सानोब्ला नोंथाङा शेयार खालामनानै होगोन आरो लोगोसेयैनो मोनसे लाइक होगोन। नोंथांनि मोनसे लाइकआ आंखौ गोबां मटिभेट खालामो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय, आरो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा साबस्क्राइब खालामनो हागौ। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोननो हास्थायबाय। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड, हालेलुया, जै मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।